दिनै मोननैसो पइन्ट लानानै आं दिनै मिडियायाव फैनाय जादों। खोथाया जाहैबाय मैया थांनाय जेनोखि जोंनि आवगुनि सेन्ट्रेलनि जेनेरेल सेक्रेटारि मावथि ब्रह्म हाज'वारि बिथां एक्स MCLA PCDR-नि बिथाङा दा बिथाङा BPF-आव जइन जाहैदों बेखौहाय जोङो नुदों। गिबियावनो बिथांनि राजनितिक जिबना मोजाङै मोजां जायो बिनि थाखाय आं शुभेच्छा जासिबाय। मोनसे बाथ्राखौल' आं सिन्था खालामदों जे बिथां थांनायाव जोंनि रायजो राजाया जेबो खहा जायाखै आरो नार्भास मोनाखै। मानोना बिथांखौ सिगांनिफ्रायनो मिथिखाबायमोन जे बिथाङा जे गावनि जिनोखि पार्टि दानायनि उद्देश्य प्रिन्सिपल्स एन्ड आइडिय'लजि अफ UPPL बेखौ बिथाङा गायसनदों। दा आरोबाव गावनि गायसननाय थांखिखौ जे सिलेक्ट जानानै BPF-नि जेनोखि प्रिन्सिपल्स एन्ड आइडिय'लजि बेखौहाय बजबहैनाया एसे राजनितिक भाबे एसे अयनाय जादों होननानै आं सानो आरो रायजो राजाबो बेखौ दिनै फोरमायदों। दा बेनि थाखाय जोंहा रायजो राजाया जेबो खहा जानाय नङा, UPPL-आ जेबो खहा जायाखै। रायजो राजा जेरैबायदि सिगां दं दाबो दङ। दा बेनिखायनो आं खावलायदों जोंनि गासै रायजो राजाखौ बेवहाय जोंहा जेबो नार्भास जानांगौनि गैया। दिनै गोबां मानसिया दिनै रुलिंआव बा सरकाराव गैया होननानै गोसोफ्राव नार्भास मोननो हागौ बा माबा मोनसे सिन्था धारा खालामनो हागौ। दा बिथाङा मानि थाखाय सिन्था खालामनानै दिनै BPF-खौ सायख'ना लादों बे बिथांनि थांखि। जों बेहाय जेबो बुंनांगौनि खोथा गैया। खिन्थु लजिकेलि पलिटिकेलि बेखौनो बुंगोन जे गावखौ फाउन्डार होननानै लाबाय थादों बे फाउन्डारनि मिनिङा मिनिंलेस जादों। जे गावनो UPPL-नो प्रिन्सिपल्स एन्ड आइडिय'लजि होलांबाय। गावनि जेनोखि सान्थौ बे सान्थौआ फेलार आरो साक्सेसफुल जायाखै होनब्ला मावथियानो साक्सेसफुल जायाखै। साक्सेसफुल जादों होननानै बुङोब्ला UPPL-आ मावथियानो जादोंमोन। दा बेवहाय जोंहा गोलाव बुंनांगौ गैया, बेयावनो बाथ्राया जोबो। दा बेनि थाखाय आं रायजो राजाखौ खावलायगोन जोङो खौसेयै थागोन आरो जोङो खौसेयै दावगालांगोन। बेखिनिखौ बुंनानै आं दोनथ'नाय जाबाय। बिथाङा निस्सय सोलायाखै, बेहायथ' सोलायनायबो नङा। बेखौहाय गावल' नङा आरो गोबां मेम्बार्सफोरजों लानानै बेखौहाय सावरायनाय जादों, जेरावहाय लिबारेल होननानै बुंनाय जादों। गासैनिबो मतामत बेहाय दङ। खिन्थु बेहाय गावनि जेनोखि आत्मा मोनसे संगठन खालामोब्ला बेहाय मोनसे आत्मा स्पिरिटआ जरित थायो, नोंनि आंनि स्पिरिट। दा बे मावथि ब्रह्मनि स्पिरिटआ बबाव सिलेक्ट जाखो खोथाया बेसो। दा पार्टिखौ साक्सेसफुल जायाखै होनबाथ' गावनावनो गोग्लैगोन, गोजौआव मुजुयोबा गावनावनो गोग्लैगोन। दा बियो मोनसे लाजिथावना स्ट'रिसो होननानै आं सानगोन आरो बेखौ बेनो।